산탈리फोरनि냐? 와, 산탈리 नखर नै 산탈리 खांबां खुलुमबाय रायजोफोर दायो आं दंफैयो जोंनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला पारिश 25 इयार्स सिलभार जुबुलि दं बे सिलभार जुबुलियाव आङो दिनै दंफैयो दा बे सिलभार जुबुलिनि नामैहाय मा साजायदों मा डेक'रेसन खालामदों सिलभार जुबुलियाथ' दिनै जोबथा सान जागोन बेनिखायनो दिनै नोंथांमोननोहाय जोबथा सानाव दिन्थिनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बेनो जाहैबाय सिलभार जुबुलिनि गेट आरो सिङाव मा साजायदों ओरैबायदि समायना रमायना साजायदों आरो मोजां ना सेंग्राफोर दा ओरैहाय मा दङ मा साजायदों बेखौ नायग्रोनि आङो ओमफ्राय नोंथांमोननो ओरै सोरगिदिं देखायनोसै ब्रिज बानायलायखादों 25 years silver jubilee I don't know आया बायदि ओरैबायदि साजायदों आरो आइ मारिया जिसु गथ'खौ बामदों जोंनि बर'नि ट्रेडिशनेल मोसानाय बेयावहाय देखायनाय जादों नमना आरो बेयावहाय नै बांग्ला लुनानै दोननाय जादों मा हाउस बियो ओमफ्राय नै बियो हासिनि दङ दांगा दं संग्राय दं टिमाइ मा होनो खादा ओमफ्राय सोरखि बे बर'आ जि दानायाव बाहायग्रा आइजेंफोर बियो संग्राय माइरं जावग्रा थारा बाख्रि जाहैबाय बियो जाहैबाय गिर्जा बेयाव लिरनाय दं गिबि गिर्जा नोंसोर गिर्जा हाबदों ना ने गोदो बेबायदिमोन गिर्जाया दा फालुङा गोदो बेयाव थानानै लेक्सार होयोमोन जाहैबाय बेबायदि हानि गिर्जायावहाय आरो बाय बियो मा मावरिया हाजो नामा अरनबारि माने मैदेर थाग्रा नै मैदेरा अरनबारियाव थायो नालाय दावराय मैदेर आरो हाजोनिफ्राय दै बोहैबोनाय थारमाने मैदेरा दै लोंनो फैगासिनो दङ मासे दै बारखांबाय ओरैहाय बाम्बु ब्रिज हिंगिं स्टाइल गथ' लाग्राफ्रा ओरैबायदि बजाय माथो बहाय नै बेयाव मारखुबथार गथ' लाग्राफ्रा बाम्बु ब्रिजआव बिराद मोजां साजायदों साजायनाया सिलभार जुबलिब्लाबो ओरैहाय दंलायबावोसो नै सिदा दै बोहैलांग्रा ओइसिम मैसो लावखार मैसो हालिसे दं बेखौ आरो मा दोनदों हासिनि मै हाथर देख्रुबग्रा जुंगाल नांगल ओमफ्राय बे माइ सौग्रा माबायदि सौवो बे मा बुस्थु जिलिद थिरसो बे माइ हखांग्रा नामाथाय दिंखि गासै मा जुलदुमनो औ दिंखि दे गाना हो दे औ बेबायदि माइ सौवोमोन जाहैबाय गोदो दिंखि ओमफ्राय बे मा बुस्थुलै बाबु बे माइ सुग्रा কি আছে ভিতৰত ओइ जे हामो मोनो ओइ नाथाय दलबो दोनलायदों माने सानथालि खांबां बियो ओरै मा बिन्दो ओमफ्राय सानथालिफोरनि माइरं जावग्रा माबि दंलै मिथिबायलाङा मा बाथि दोनग्रा बेफोरबायदि थालायलाङोनो सानथालिफोरनि न'आव सानथालिफोरनि न' आरोखि बियो
आखाइ बायनाय दंनो नायलायसिलै गावसिनि न'खरखौ मा डिजाइन सानथालिफोरनि ना wah सानथालि न'खर नै सानथालि खृष्टानफोरना बेबायदि थायो आरोखि इन्जुरावहाय लेम दं बांसिन सम्पथिया मा बर'नि बांसिन बिन्दो सानथालिफोरनि ओंखाम संग्राया नै बेफोरबायदि थायो आरो बेखौ देखायदों दायो wah बरिया ना सारग्रा जे बे सानथालिफोरनि माइ सौग्रा दांख्रेब एन्जर साग्राया नै एन्जर साना जायो नालाय गिदिरथार मानसियाबो ओरैबायदि नायखायो बे जाबाय उन्दैफोर गाखोग्रा हैयां गाखोदों नोंसोर मोजां मोनदों बे दख'ना गाननाया बर'निलै नै माइ सौगासिनो गथ' लाजोबबायदां बिसोरो नै आरो सासे बर' आइजोआ नै दैखराव दै खावदों दैखराव दै खावनाया गैया मा दं बर' न'खर मा थायो खालारि माइ बानग्रा बावखा माबा सिंखाय सिंगि दंलाबायोलै मिथिला थुम जालायथारो नै नायनाया बर' न'खरनि एम्फौ फिसिनाय ओमफ्राय फिथोब दं साम' दं नै बायदिलै साम'आबो जाखोन्दा ना मा जाखो इन्दि लुनाय गय बिदै दं बिदै ओरै ओंखाम संग्रा साम'नो इन्दि बिलाइ गोदो बेबायदि न'आव थानानैनो देरबोबाय जों दासो थिं न'आव उन्दुनो मोनबाय बेखौ दिनै खैला मैलानि सिलभार जुबुलियावहाय नुनो मोनबाय आरो नैबे मुस्रा थुनगासिनो दङ ओरैहाय सोरखियाव खुन्दुं सोनानै मुस्रा थुनगासिनो दङ ओरैहाय जि दागासिनो दङ बेयो जाहैबाय दुब्लियाव माइ गायगासिनो नायदो खदाल खिथान दंखायो नै नायदो आरो बेयो दुब्लियाव ना सानाय आरो ओरै बाम्बु ब्रिज जाम्फैजों दै लाबोबाय दुब्लियाव माइ गायनो दाउआबो जागासिनो बिसोनाखौ ओरै हालेवगासिनो बिथांजोआ हालेवग्राफोरनो ओंखाम लानानै फैबाय दुब्लियाव ओरै हालेवगासिनो नै माइ गायनो बेबो एन्जर साबाय आरो बेबायदि खफ्रि हमनानैहाय हालेवोमोन जाहैबाय गोदो नायदो मोसौआबो नायदो आरो ओरै मोननाय हायावहाय माइ गायगासिनो दङ नायदो नै बे खफ्रि बे खेरखेरखौ मा बुंनाय जायो नायदो नै दैयाबो ग्रब गगासिनो बिराद फुलासो गारो नामा एवलाय खिन्थु सेल्फि डेक'रेसनखौ बासिनो हाया ओरैबायदि जुबुर जुस बरिया साजायदों नायजोब्बाय आङो ओमफ्राय ओरैहाय गिर्जा जाग्रा ओरै मेन गिर्जा दङ दा आङो सेल्फि डेक'रेसननिफ्राय ओंखारफिननायसै गिर्जा सिङाव एसे हाबना नायनोसै बे गार्डेन जाहैबाय गिर्जानि ओमफ्राय नैबेयावहाय आइ मारियानि मुसुखा आराम साजायना दोनदों नै नायनो हागोन आरो बेयो गिर्जा बै फादार थाग्रा ओमफ्राय ओरैहाय सिस्टार कनभेन्ट बेनो जाहैबाय सबानि सगा खाथियाव थांनायला आङो चार्जबो गैला मबाइला
बे नानि ना मोसादोंमोन दां दा मबाइल चार्ज गैयिनि थाखायनो आं लाजोबनो हायाखिसै भिडिअखौ आरो नै बेफोरखौ न'खराव दोननोब्ला गोसो बायदि बायनानै लांनो हागोन आरो मबाइलानो अफ जाबाय लोगोफोर बेयावनो फोजोबबाय आं दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक होदो चेनेलखौ नांब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो